Mày mau này nama monster này. Mau berapa? Hah? Bapa ke? Farbo. Ai ke. Apanya sini ki? Mau ngerai ke? Rake mau ada. Hello everyone, good evening. Nontonnya nih bisa ini video yang sukun kabar nunggu dan nontonnya video yang sukun rane ini soal siapa pun ada. Ang mani siapa video langar piden. Jitu nak kita jengah baksa jelas nih siapa jangan nama mana yang be zataya. Sekarang ni semua kau ni surgigiri bipakungnya dan tharnane jel janane jel nih gonane kes selibai thadeng naik kena deng menjengnya. Boro थानायाव आरो बेजों लोगोसे दायो बिथाङा गावनि असे जोनोमगिरि बिमाखौबो रुवाजों देथारनानै सिलायावनो सावबाय नङा होमबा बे जाथायखौ गोबां जोङो ससियेल मिडियानि गेजेराव फेसबुक इउटिउब जेरावबो नुगासिनो दङ बा गोसारगासिनो दङ दा जोबोर साननो गोनां बाथ्रा आरो जोबोर माने सिन्था खालामनो गोनां बाथ्रा थारैनो गावनि सोरजिगिरि बा जोनोमगिरि बिमा बिफा असेखौनो गावखौ सोरजिनायखौनो गावखौ बे बुहुमखौ दिन्थिनायखौनो मारैहाय बेफोरबायदि खालामनो हाखो दा मानसिया थारैनो मेन्टेलिटि मारना माबोरैहाय ना मानसिया जाम्बा मार खिन्थु रायलायनायाव मानसिया बक्रा साइसनि रायलायदों ना बोले गिनानैसो रायलायदों ना मादों बेखौ आं बुजिनो रोंला नाथाय खानाय स्टाइलफ्राबो ओरैबायदि माने दारुन साइसखा आरोना ओरैबायदि मानसि बुथारनानै जाग्रा माग्रा मानसि बुथारलाबायनानै कन्ट्राक्ट मावग्रा बेफोरबायदिसिम नुखादों आरो मानसिखौ दा दुखुनांथाव बाथ्रा जाय हक मानसिफोरनि जिउआथ' जोबनानै थांबाय बिमा बिफानि जिउआसो आं बेखौनो सानो बिमा बिफानि जिउआ आलो गोजोनै सोरगो रायजोआव मोजाङै मोजां जायगा मोनहैथोंसै आं बेखौनो इसोरनिसिम आरज गाबो दा बे भिडिअखौ होनायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ इन्ट्र होनो सानदों बे भिडिअ इन्ट्रआनो जाहैबाय जोंहा बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारखौ फैबाय थानाय इलेक्सनाव बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय आदिबासिफ्रा अल आदिबासिफ्रा माने सिक्का होगोन आरो जिर' खालामगोन होननानै बुंदों दा बिथांमोना मा दुखु फोरमायदों आरो मानि खारनाव दुखु मोननानै दिनै बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारखौ बेफोरबायदि खालामनो नागिरदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रो बिनि उनाव नोंथांमोना फारि फारि बुजिलांनो हागोन আমি ভাৰত জেগা সান্তাৰ পৃথকতা অসম ৰাজ্যিক সমিতিৰ পৰা আহিছোঁ ইয়াত দেখিবলৈ পাইছোঁ যে মংৰাজৰা গাঁৱত ইমান 20খনমান গাঁও আছে মংলাহাট 20খনমান গাঁৱৰ ইমান বস্তি থকা সত্ত্বেও ইয়াৰ মাটি অসম চৰকাৰ তথা বিটিচি চৰকাৰে কাঢ়ি ল'ব বিচাৰিছে আদানী গ্ৰুপক বিজেপি চৰকাৰ নহ'লে আমাৰ বিটিআৰ চৰকাৰে গতাই দিছে এইটোৰ কাৰণে আজি প্ৰতিবাদ সাব্যস্ত কৰিছোঁ আৰু প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ আমি যি সিদ্ধান্ত লৈছে মানে আমাৰ আদিবাসীসকলৰ উন্নয়নৰ পৰিৱৰ্তে আমাৰ মাটিবিলাক কাঢ়ি ল'ব বিচাৰিছে এইটো আমি ধিক্কাৰ জনাইছোঁ গৰিহণা জনাইছোঁ আমাৰ আদিবাসীসকলৰ তেনেকুৱা উন্নয়ন প্ৰমোদ বড়ো চৰকাৰৰ নালাগে আমাক শান্তিপ্ৰিয় মানুহ আমি শান্তি জীয়াই থাকিব বিচাৰোঁ আমি খেতি কৰা মানুহ খেতি কৰিহে কাম আমি কোনো ইণ্ডাষ্ট্ৰী ইয়াত কাম কৰিব বিচৰা নাই আৰু ইয়াত আমি প্ৰমোদ বড়ো চৰকাৰক কোনো পধ্যে এমুঠি মাটি দিয়া নহ'ব বুলি মই কৈছোঁ আমি পদক্ষেপ ল'ম গোটেই বিটিআৰত প্ৰমোদ বড়ো আমি জেৰ কৰি দিম গোটেই বিটিআৰত যিহেতু আমাক বহুত প্ৰতিশ্ৰুতি দিছে সেই প্ৰতিশ্ৰুতিটো পূৰণ কৰা দূৰৰ কথা কিন্তু উন্নয়নৰ পৰিৱৰ্তে আমাক শান্তি কথা কৈ থাকে নহয় এইটো শান্তি আমাৰ কাঢ়ি লৈছে আমাৰ নিদ্ৰা ভংগ কৰিছে প্ৰমোদ বড়ো চৰকাৰে এইটোৰ কাৰণে আমি প্ৰমোদ বড়ো চৰকাৰক জেৰ কৰি দিম এইবাৰ ইলেকশ্যনত अब्ला जोंहा आदिबासि बिथांमोना मानो बेफोरबायदि बुंदों नोंथांमोना निश्चय नुनानै बुजिनो मोनखाबाय बा मिथिखाबाय नङा होमबा आरो गोबाङानो नुखाबाय जानांगौ बा गोबां नुवाखैबो जानो हानाय बे भिडिअखौ दा नोंथांमोना नुनानै बुजि मोनदों दा फैदो जोङो नैबे मानसि बुथारनायनि सायाव नङा होमबा बे जाय हक बे जानानै थांबाय जोंहा बिटिआर सरकारखौ मा बुंदों मा बुङाखै आं बिनि सायाव जेबो बुंनो साना बिथांमोनाबा मा दुखु मोननाय दङ बिथांमोनाबा मानि खारनाव दिनै बिटिआरनि सिएम प्रमोद बर' सारखौ जोगारनो नागिरदों आरो मा सिक्का बाहोनो नागिरदों बेखौ बिथांमोनासो मिथिगौ दा नैबे गावनि जोनोमगिरि बिमाखौनो जिथु रुवाजों देथारनानै सिलायावनो न' दरखं खाथियावनो सावनाय बे जाथाया जोबोर सोमोनांथाव जोबोर गिनो गोनां जोबोर साननो गोनां गोबां माने संसार नाङै बे जाथाया मोनसे संखिखांहोदों दा बेफोरबायदि जायोब्ला निश्चय बिमा बिफाया गथ' जोनोम होनो गिनाय फैगोन आरो सोरजिनो थाखाय गिनाय फैगोन मानो होनना बुङोब्ला जोङो फिसाखौ मोजां जाथों होननानैसो मोजां जालांथों इयुन फिउचाराव जाहाथे जोंनि दुखु खस्थ'आव मदद होथों जों बेमार आजार जायोबा जोंखौ नायथों जेब्ला जोङो थाबायनो हायै
बोराय बेन्थ' जाहैगोन गथ' गोरलैजों समान जों जेब्ला जाफिनगोन अब्ला जोंखौ जोथोन लाथों जोंखौ आदोर खालामथों जोंखौ नायथों जोंखौ फिथों होननानैसो गथ' गथायखौ खांदों फेदेरदों फोलावदों मोस्रोम जोसि मोस्रोम अरजा हाद्रि नांसि फेदेरबोदोंमोन नाथाय दिनै फैयै फैनानै दुर्भाग्यनि खोथा बिथांमोननि बे आदै मादैनि खाफालाव जोबोर मा होनना बुङो गाज्रि रेखा लिरनानै हरदोंमोन खोमा कि जानि बा बे फिसानि आखायावनो फैनांगौ बायदिबो हरदोंमोन खोमा इसोरा दा बेखौ इसोरासो मिथिसिगौ आरोखि जोंथ' बेखौ बुंनानै जेबो फोजोबनो हाला नाथाय बे बिथाङा बे जाय बिमा बिफाखौ बुथारग्रा बे बिथाङा मा बुंदों बिमाखौ थारैनो सोर बुथारमारदों बिफाखौ आरो मानो बुथारामोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ गावनि बे बुथारग्रानि खुगानिफ्रायनो खोनासंनानै लादो थारैनो गाव बुथारमारदोंना बुथारमाराखै आरो बेखौ अलरेडि पुलिसा फैनानै खाबाय बा हमबाय आरो बबेनि पुलिसफ्रा फैनानै खानानै लांखो सोर पुलिसा फैनानै लांखो खोनानो मोन्दों माने आंनि मथेबा नोंथांमोना भिडिअखौ नायथोब्लाबो एसपिआ फैनानै लांफैबाय दा एसपिआ फैनानै लांफैबाय दा बिथांखौ माबायदि साजा होगोन बे नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि गेजेरजों बुजिनानै लादो आरो लोगोसे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामनो दाबाव आरो लोगोसे लाइक खालाम दै आरो लोगोसे आं बेखौनो नोंथांमोनखौ गोरबो बिखानिफ्राय रिकुवेस्ट खालामहरबावो नोंथांमोना सोरबाफोर गोदानै आंनि चेनेलाव फैदोंब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना दा बे जाथायाथ' खोनानाय बायदिब्ला माने बाक्सासो गोलैगोन ना दा तामुलफ्रावसो गोलैखो बेखौ मिथिला जिखुनु माने बरबरि थानानि सिङाव थायो जाहैदों दिंखियाबारि ना मा गामिनि बिथाङा रनजित बर'आ माने बे खामानिखौ मावबाय आरोखि दा दिंखियाबारि बे जिथुनाखि बाक्सायानो गोलैगोन आंनि आन्दासाव मिथिया बरबरि थानानि सिङाव गोलैनोबा बाक्सायानो गोलैगोन बेजों लोगोसे सिमलबारिबो होनो सिमलबारि दिंखियाबारि बेनिनो रनजित बर' आरो बिथाङा दा बिमामोनखौ बुथारबाय बिमानि मुङा सम्फा बर'मोन आरोखि दा दुखु गोनां बाथ्रा आं माथो होनबावनो आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लादो प्लिज बोखाराखै प्लास्टिक नागिरबाय प्लास्टिक ना बोखांगोन नायबाय नोंना नायाखै नों नायबाय माबायदि जादों घटनाया ओइ आथिंखौल'सो नुदों मोदोमा खामजोबबाय आथा खामना दं नुवाना नुवाखै गिया दा मोनायाव गिलाबायबाय थांनाया बिफाखौ बुथारखादों ना मा होनदोंमोन नों आरो बिफाखौनो दासो बुङो ओमफ्राय दा एबार बिमाखौ एबार मानसि एसे क्रेकखा नामा मेन्टेल एकदम नुदोंथ' आरो प्रेम बिमाखौसो देथारदों होनना बुंगासिनो Iya, si mana nu? Aduh nu ya, orang tu kita semasa tu. Jadi kau rumah mana ada buat? Kau mana itu ya? Kau mana? Kau mana baca ini baca ini. Kau mana yang kerja? Kita malah bukan pro. Ada siapa? एसे लोंस्रो खाना फैनांगौलै गाबसे एसे गियो नङा ओइ जुरिमा सोर लागायनाय आनै प्रेम बिमायासो देदो मानो गुवादा मावदोंना हा नाख्लायनो गेदेर नाख्लायदो नोंलाय माथो खालामनाय आं आरो माबादोंमोन ना माबादोंमोन नों ओंखाम संदो नों देयाखै हा खानायखौलाय मानो दिसिनाय बै समाव नालाय प्रेम बिमायालाय माजो लागायनाय दंमोनलै माबायासो माथो नोंखौसो नुदादों माथो सोर मानसिफोरा नुवाखैना नुवाखै सिगां माथो नोंलाय नोंसा बाबाखौ देथारखादोंमोन नोंलाय सोर देथारनायखौलाय आरो माबा फैसा मोनोना एसे एनै फैसा जोंफोरा एसे एनै सोरो आंफोरा आरो एसे एनै ओमफ्राय मानसि सावनांगौ मानसि सावनाय আমি তো পাইছো আমার গাড়ীখনত উঠে ৰাখিছো অরজো কেরাসিন লুদো ক্রাইম সার আইছি কেরাসিন না বনজো মেডিকেল টু বিমা ফেদি উত্তর না গাব ओमफ्राय गाबदों नामा नों गाबाखै
kabde Menggap naik. Hah? Mai pada mau naik nama monster naik. Mawangi pra Hah? Bapak ke? পারবো Aik ke. আপনি আইছেন নাকি Mawangi rai ke ke mawade mairong mawade mo labdemen হয়তো বাহিরে Mà thi khang này như nào bulut na thi yon gudu. Thi khang này nào này na thi yon gudu. hari mawakada aya mawakada ngasun ba ma baune আপনি মই কিছু নবস্তি চকৰ পৰা ane one Kami yon. চকৰ পৰা আপনি Kami yon. kambale kamba Oh. এই কত